गथ'आ दिनै मानो इसिबां गाबसोदोंबा? दहायनिफ्रायनो गाबगासिनो। आं दा मा खालामनो? मानो गाबमारदों गथ'आ? आं हमनोनो मोनला। ना लोमजादों? हा? माथो खर'आनो बेसेबा गुदुंखा? आं दा मा खालामनो? बे गथ'खौ डक्टरनियाव लांनांगोन, नङाबा बांद्राय जाबा मा जागोन? दा डक्टरनियाव लांबाबो मानसिफोरा नुगोन। नुथो दे, जेबो नङा। बेफोरबायदि डक्टरनियाव लाङालासिनो थाबा बांद्राय जागोन अबावबा। लांनांगोन, दिनैनो लांनांगोन आं। गथ'आबा मानो लोमजाब्रबखो? र' हामगोन दे। नोंखौ डक्टरनियाव लांगोन दे, हामगोन आइ, गाबनाङा। गाबनाङा र'। आङो दख'ना गानहैनि दे, नों दसे थाथ' दे। गथ'खौ खोबना लांनांगोन आङो। नङाबा सोरबाफोर जुदि सिनाय हायोबा गैलालै। खोबनानैनो लांनांगोन आं गथ'खौ। फालि गांसे लांगोन, ओमफ्राय फालिजों मोजाङै खोबना लांमारगोन। दिनै आङो बोरै माथो होगोन दिनै नेरसोनखौ? लाजिनायसो मोनसिगोन आं। बोरै माथो होगोन दिनै आङो? दाथ' आंखौ दिनै नेरसोना गोसोम नुगोन। दाखालि एसेबां गुफुर नुदोंमोन। आं मेकआपखौ फोनबाय थानो हाला। दाखालि खेबनै फोननायावनो मोखाङा सेस जाजोब्बाय, सिथर बेरजोब्बाय। आंलाय सानदोंमोन अबावबा थांबाथाय मेकआपखौ लानानै थांगोन होननानै। दालाय माथो मेकआपखौनो फोननो हाला। बोरैबा सिथर बेरजोबदों। आं गिनायसो मोनसोबाय। दांबानोथाय एकदम बोरैबा गाहाय गोजौ मोनखाय खावलायखौनो। दिनै नेरसोना आंखौ मोजांखौनो नुनाय नङा, गोसोम बन्दिदिनो नुजासिगोन आरो आङो। ओमफ्राय बेखौथ' बादो, ओमफ्राय मोखाङा बोरै सिथर बेरजोबदों। बेनिखायनो थांनो बादोंमोन आङो। बियो आरो ब्रा लिंथारबाय। थाङाबाबो दा गाज्रि मोनगोन। ओमफ्राय आं आब'खौ मा होननानै थगायगोन? आंथ' बेफोरबायदि हारसिं सकफोरावबो थांथारालै। माथ्र दाखालिल'सो थांदों। आब' आंखौ मा सानगोन देनाय? मा होनना थगायगोन आं दा? बै उन्दै समनि सासे लोगोआ आंखौ दाखालियो फेसबुकाव नुनानै आंखौ लिंहरदों होनगोन र' आं। मा दख'ना गाननाया मोजां जागोन? जिखिजाया गांसे गानलांनोसै दे। बेखौसो माखौबा एसेबां गोदान गालायनांगौ दे। बै बोराय सिम्पोलफोरखौनो गाननानै थांगोन आं। बे थाख्रा दादियाबो मानसिया माथा गरम रखम जालांबाय। जाखागोनबो। एसेबां मोजां संसारखौ सिफायना लानानै दासो मोनदोंना बिबो। आरो बे रांखावरि मादैयाबो माबायदि मानसि। हिनजाव गोनां गथ' गोनां मानसिजोंथ' फैबायानो उनाव आरो बेखौबो नागारनानै सोरजोंबा खारसनहैबावदों। आं बिसोरनि संसारखौ सानबाथाय आंहासो बोरैबा मोनलायलाङोलै। मानसिफोरानो मा जातनि मानसि। संसार जानाय आरो बेफोरबायदि जायो आरो सोरबा। बेफोरबायदिबालाय अबाव संसारा सोलिना थानो। मा जातनि मानसि थामारो दे। आरो जोंनियावसो फैसा बिफैयो। सिगांबा जोंफोरखौ नायनानै थाङामोन, 10 थाखा फैसाखौनो हरामोन, माइरं गरसे हरामोन। दा जोंखौनो नांगौ जाफिनबाय। हरा सानो, नाथाय आरो बोरैबाबो मोनो। मानसियाबो एसे माथा गरम रखम जाबाय दादैयाबो। जोंफोरखौबा दासो बिबारि आइ, मोस्रोम आइ। सिगांथ'बा जोंफोरखौ मा होननानै रायामोन? पापि, सैमा, भिखारि। नोंहालाय आरो मा दख'ना गोदान गाननानै अबाव थांनो नागिरदों? गजासकसिम थांना फैनि र'। गजासकआव हारसिं? आंबो थांगौमोन ना, मानो आंखौ बुङाखैमोन? आंहा मोनसे बुस्थु लायनो दङमोन ना। ओमफ्राय मानोथो थांनो नागिरदों नोंलाय गजासकआव? आब', आंहा सासे फरायजाबनाय लोगो उन्दै समनि आंखौ दाखालि फेसबुकाव नुदोंलै। ओमफ्राय दा फेसबुकाव नुनानै आंखौ लिंहरदों आरो ना गजासकसिम। सोर लोगो जाखो? मा क्लासाव लोगो मोननायमोन नोंलाय? क्लास 5आवनो लोगो मोननायमोन आब'। मालाय बियो दाबो फरायगासिनो, मालायबा कलेज मोनबाय। आंबो फरायनाय मोनबा कलेज मोनगौमोन ना दाहालागि। आं आरो 7 क्लासनिफ्रायनो फरायनो मोनासै। औथ' आरो। नोंना माबायदि लोगो? आंबो नायहैगौमोन ना। दहायनिफ्रायनो आंनोबो खिन्थानांगौ। दहाय खिन्थायाखैनो, दानि बावसो 5 मिनिटनि सिगां आङो बियो खिन्थानाय लोगोनो ओंखारखादों। दा नोङो थांनो हागौमोन, दा आरो नोंनिया गोबाव जागोन ना। दख'ना गाननायावनो खानाय हनायावनो दा मालाय बियो थाब थांगोननो। आंखौ थाबनो लिंहरदों। नों थाथ'र', आं दसेनो थांना फैनि। दे मालाबा जोंहानि न'आव लिंहरबानो जाबाय। दे थगायजाबाय आंजों आब'आ दिनै।
फरायनोलाय गोसो दंमोन नाथाय आरो दासो आरो अबाव फरायबावनो देनाय जोंफोरो देरबायानो दासो 9आव दासो 10आव नाम लगायोबा बोरै नुगोन जोंफोरखौ बुरैनो बेसेरा मोस्रानाबो फरायनो गोसोमोन नाथाय आरो माथो बुंबावनो आइ आफामोनखौ दाबो गोसोखांबाय थायो आङो आइ आफा नोंसोरखौ आं दाबो नायनो बेसेबा लुबैयो नाथाय नोंसोर जोंफोरखौ एसेबां थाब मानो नागारलांनांगौ नोंसोरखौलाय अबाव लोगो मोनबावगोन आंखौ नेबाय थानाया गोबावथार जाबाय नामा जायाखै माने 5 मिनिटसो जाबाय आरो मा दिनै मेकआप लाना फैयाखै नामा ओहो मेकआपखौ आं फोननानै माबा दाखालि फोननानै मोखाङावनो सिथुर बेरजोबदों बेनिखायनो लायाखिसै आं आंखौ गाज्रिथार नुदों न' गोसोम बन्देदिनो नुवाखै समायनासो नुदों माथो आङो इस ओमफ्राय नोंसा आब'खौ मा होनना थगायना फैखो नोंलाय उन्दै समनि फरायजाबनाय लोगोआ आंखौ दिनै फेसबुकआव नुनानै लोगो हमनो लिंदों होननानै थगायदों आङो ओमफ्राय आब'आबो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो बे लोगोआ दसेनो थांगोननो गजासगावनो दङ दसेनो थांगोन नों आरो दख'ना गान दङ देलायनो दङ होननानै गारबोना फैबाय आं लाबोआसै ए थौ माबाफोर जाहैनोसै थौ ओमफ्राय जाखांनानै बेरायगोन जोंफोरा ना दसे सम नाङा दे बेराया जोंफोरनि गामिनि मानसिफोरा बे गजासगाव फैबाय थायो अबावबा नुगोन ए नंगौ नामा ओमफ्राय आङो थाब थांनांगोन थाबाय थानो हानाय नङा नंगौ एसेबां थाब थांसै आरो दसे थाबावना नाङा दे बांद्राय गोबाव थाबा मानसिफोरा नुगोन अबावबा फैना होबा मा जागोन बा एसेबां गिखायो गिनायालाय गियो माबाफोर बुंजानो मार गिनाय मोनो आङो हा ओमफ्राय नोंलाय बिबारि आब'नो मानोथ' खिन्थाना लायाखै खिन्थाना लाबानोथ' जायोना आं लाजिनाय मोनोलै उनाव खिन्थागोन दे दा खिन्थाथ'आ इस गावनि बिब'खौनो लाजिबाय आरो सोरबा बिब'बाबो लाजिनाय मोनोलै आङो माने आङो रावखौबो मोजांबो मोनफेराखैना एबारसो फार्स्ट मार लाजिनाय मोनो आङो ओमफ्राय आंखौ लाजिया लाजिया नोंखौलाय मानो लाजिनो इस लाजियै मानसियानो बेफोरबायदि गं दाबना थायो ओरैनो थादों आरो इस थौ मायबाफोर जाहैनोथ' जोंनिया ना सोरबाफोर नुगोन नुवा खोनादे थाब जानानै थाब थांगोन थौ होमबालाय थौ हेलौ गांजेमा गोसोम रानिया दङ ना औ दङ माबादे आङो गांजेमा गोसोम रानिनि बिमा आंनिया तारमाने मबाइलाव रिसार्ज गैया बेनिखायनो गुबुननि नाम्बारजों खालामदों आङो मादैसो माथो र' लिंहरनि र' गांजेमा गोसोम रानि नै नोंसा आइया फन खालामदों रायज्लायनो नोंजों फैगासिनो र' मादै ओमफ्राय मादै खौरांफोरा मोजांबा ओहो बेथो जेबो मोजां नङा खौराङा ए मानोबा मा बुंबावनो आरो आइ भलिउमखौ बारायना होनो आबौ आंबो खोनासंनि भलिउमा बारायनाय दंखायो दे आइ मायोलाय मायो दे नै नोंसा कुकुलुकु नों दाया हिन्जाव लाबोदों हिन्जाव मा हिन्जाव लाबोदों औलै आइ लाबोदों दे जेबो नङा दे हा मानोथ' एसेबां राग'नाय बैसोगोरा नायनानै लाबोनांगौ बेलाय माने बाजै जागोना बुरैसो नामा औलै आइ औ आं बिराद दुखु मोनथारदोंहाय मानो एसेबां राग'नाय हिन्जावखौनो लाबोनांगौ बियो हा बियो बुहुमाव हिन्जावखौनो नागिरना मोनासै नामा एसेबां उन्दै बैसोनि एसेबां समायना सिख्ला दङ बेफोरखौ लाबोनांगौमोन नोम्मा खर'नि बैसोगोरा समायना नङाबाबो एसे उन्दैबाबो मोजां मोनगौमोन आङो एखेबारे बुरैदाय बिमा फिसाला रखमसो नुथारो बेथो बे कुकुलुकु आदाया माथा गरम जादों नामा साला खामानि मावनो थाङा दाखालिसो थांबाय बिहासो आरो हिन्जाव लाबोबाय आरो हिन्जावखौबो लाबोदों मा बैसोगोरा बुरैरै राग'ना थानाय औहाय आइ बेखौसो फाग्ला मोनबाय होनबा बिबो फाग्लाया खाना बिनिया मेगन थाइनाया अबाव आलासि जाहैनो थांनायमोन हा बिदि एसेबां राग'ना थानाय हिन्जाव लाबोदों फाग्लाया जाहोगोनबा मा दाखालिल'सो थांदोंमोन खामानि मावनो हिन्जाव लाबोदों माथो बुंबावनो आइ एकदम सिन्थाजोंनो ओंखाम खुहाबला आङो थाथोहाय जायखि थैया आरो नोंबो सासे हाजिरा खामला मावै बिसोरनो ओंखाम ओंख्रि दौबाय थानांला गिदिर जाबाय गोलाव जाबाय आथिं दं आखाइ दं गन्थं दं मेगन दं मा नोम्मा खर'नि ओरैनो थालायलायलाय बिमा बिफानि सायाव जाग्रा बिसोरलाय
फारसेथिंजायथ' आरो राग'नाय सासे लाबोलायबाय बा मोजाङानो जाबाय दे बरिया कुकुलुगु आदा बरिया कुकुलुगु आदा गैया नामा खाथियाव गैयाहाय गामियाव थांदों र' दायो रायहरगोन र' आं मोजाङैनो रायहरगोन दे होमबा आइ नोंलाय माथो खालामदों माथो खालामबावनो आरो ओंखाम संदोंमोन ओमफ्राय आफायालाय दङ बिबो दे होमबालाय दा लाखिथ' आङो ओंखाम संहैनोसै दे आइ गायदे गायदे फैबाय आङो नो फैसाया लांफै आरो मनायाबो मा अबाव फैसा मोनसोनायनि मा गांनै मना फर्टिलै औ नोंनि फैसाजोंनो लाबोबाय आरो नोंसा बिबारि आबौ होनायनि फैसाजों मा नोंलाय आंनि फैसाखौ मानो सिफायजोबना लाबोनांगौ आं नोंखौ बुंदोंमोन ना आंनि फैसाखौ सिफायजोबनाङा होननानै मोनसेयाव ओरैनो फैसा गैखाया जादों नों आरो आं फैसाखौ जमायनो नागिरदोंमोन नाथाय नों मानो एसेबां खरसा खालामना लाबोखो जेबो नङालै 1000ल'सो खरसा थांदोंलाय 7000नि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे आं बानायनो सानदोंमोन नाथाय नै माइक होगासिनो आं दा मुसलपुरावसो दंफैयो माने थियाटार दं आरो ना माने आंखौ सासे आब'आ लिंहरदों आरो ना माने बे आब'आ न'आव हारसिं रावबो गैया ओमफ्राय बियो हारसिं थानो गिनो बेनिखायनो आंखौ लिंदों आरो ना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ बानायनो हानाय नंला आङो बेसेबा बखिगासिनो माइक होगासिनो थियाटार दङ नालाय मुसलपुराव दिनै माबा पुष्पा थियाटार दङनो